खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो माबायाव थांगासिनो रौतायावहाय थांगासिनो फिसा खामानि दङ आरोना फिसा खामानि मानेथ' खामानि बायदि नंद्राया बे खानाया गुबुना बेले र' मालाय संजों खाथुमो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै माने जोङो रौतायावहाय थांनो नागिरदों आरोना बेसेबा गोबावनि उनावहाय दिनैसो रौता गोबाव जाथारबायमोन आङो रौतायावहाय थाङिया। ओमफ्राय मानो थाखाय थांगोन बेखौ एसे खोन्थाना होनि। दाखालि बावैदि आङो मोनसे पार्सेल लादोंमोन कुर्ति लादोंमोन ना ओमफ्राय भिडिअ बानायदोंमोन आङो बेखौथ' आंना सुनाय जायाखैमोन रेडिमेड नङामोन नालाय न' मथु ना ओमफ्राय बेखौनो सुनो हैनो नागिरदों। ओमफ्राय आरो माबा माबि फिसा फिसा बुस्थु बायनो दङ बेखौबो बायहैनो नागिरदों। बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आङो भिडिअखौ जागायलांसै। नै दायो जोङो थांगासिनो सहैथ'वाखै माबा मोनबाय मामोनथाय गामिनि बालिसिया मोनबाय जोङो। ओमफ्राय बोथोरा बिराद गरम सान्दुं गोसाथार दहाय फुङावसो अखा हादोंमोन ओमफ्राय नै दायो सान्दुं दुंना होबाय। बेबादिबाथाय बोथोरा बिराद बोरैबा असान्थि जायोना। ओमफ्राय आङो बे खानाय बाब्रि बोनायनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना ओमफ्राय आङो बुंदोंमोन ना आंना खानाया खानजुंजोंनो सिदा जाबाय पारमानेन्ट स्ट्रेट जाबाय खानजुंजोंनो बेबायदि होनलायलायदोंमोन ना मुलि फुननानै हबाय थानायावनो सिदा जाबाय होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय हबाय थानाय जराव सिदा जामारदोंमोन आरोना ओमफ्राय उनावहाय माइ गायदो उनावहाय माबाया खानाया आंना राननानै जांगावगाव जाखांफिनबाय आरोना। ओमफ्राय आङो बेखौ बोफिननांबाय आंना खानाया खानजुंजों स्ट्रेट जायाखै आरोना खिन्थु भिडिअआव आं खानजुंजोंनो स्ट्रेट जाबाय होननानै बुंदों। बे खाननाय समाव भिडिअ बानायबाय थानाय समाव आंना खानाया सिदा जामारदोंमोन दि ओमफ्राय आं सानदोंमोन आरोना बेखौनो आंना खानाया सिदा जामारबाय खानजुंजोंनो बेफोरबायदि सानदोंमोन आरोना। उनाव खानाया राननानै नङाब्ला जागावगाव जाखांफिनबाय बे दै थादोंमोन नालाय बिनिखायनो दाब्ला दाब्ला जादोंमोन आरोना बेखौनो सिदा जाबाय होननानै सानदोंमोन आङो। ओमफ्राय आङो हाय थगायनायसो जासिगोनहाय आङो होननानै साननानै खोन्थाफिनबाय आरोना दायो न' मथु ओमफ्राय ना दाथ' दैज्लां बोथोर सफैबाय। दैज्लां बोथोर सफैबाबो जोंनिथिंजाय दुब्लिथिं जेरावबो दैयानो गैया आरोना देग्लाय एकदम गोरान गोरान दैयानो गैया। अखा हादोंब्लाबो दै थायाखै अखायाबोथ' बारा हानाय जाखायाखैना दाखालि सानसे हादों आरो सानसे नङा साननै हादों। सानसेया बिराद गोसा हादों ओमफ्राय सानसेया एसे खम हादों ओमफ्राय दैयानो थायाखै आरोना। ओमफ्राय दैज्लां बायदि मोनाखै आं देग्लाय एसिया माबा गन्थ'आव बोरैबा मोनसिबाय आं सेंनो। ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै लोगोफोर आङो मा बायो नायलांदो। दख'नाबो बायगोन बायदि जादों न'आवहाय गाननो आरोना न'आव गानग्रा दाम खमनि आंथ' दाम खमनिसो गानखायोना न' लोगोफोर दाम खमनिसो गाननांगौ आरो न'आव गानग्राखौलाय बेसेथो दामनि नांगौखाय न' लोगोफोर न'आव दाम खमनिसो गाननो नांगौ। ओमफ्राय मोनसे खोथा मादार्स डेआथ' बिराद गोबाव जाबायलै न' मादार्स डे जानाया मा डेटआव जादोंमोनथाय मादार्स डेआ गोसोआवनो गैलायलाया। बे मादार्स डेआव मालायफोरा हेपि मादार्स डे होननानै भिडिअ बानायसिदोंमोन ना ओमफ्राय आंबो भिडिअ बानायनो गोसो जादोंमोन ओमफ्राय टाइमफोरानो सोलाबासै ना बेनिखायनो आङो भिडिअ बानायनो हायासै। ओमफ्राय बे मादार्स डेआव जोंहा आइया
माने जोंहा बिखुनजोआ जों हिजावजालि सानैनोबो गिफ्ट होदोंमोन आरोना बे गिफ्टखौ लानानैनो आङो भिडिअ बानायनो होननानैनो गैला हगारस्राबाय ओमफ्रायो आं दिनै खोन्थानोसै गिफ्टआ मामोन नै गिफ्टआ बे फास्रायामोन आरोना नै बेनोमोन ओमफ्राय बे फास्राखौ आं दायो लानायखाय आङो बे हेपि मादार्स डेआव गिफ्ट होनायखौ गोसोखांफिनबाय आरोना नै बेनोमोन बिराद सिम्पोल कालारनि ओमफ्राय जोंहा बिजावजालिनोबो होदों ओमफ्राय आरो जोंहा बिबोनां माने आइनि फिसाजो बेनोबो होदों आरोना जोंहाया मादार्स डेआवलाय जोंसो होनो नांगौमोन बिमानो नाथायबा जोंनोसो होबाय आरोना नङामोनथ' जों मालाबा होनोसै उनावहाय आइया माने जोंनो आयुहाय मबाइला मासदो आइया जोंनो मादार्स डेनि नामावहाय होआखैमोन माने बे दिनावहाय जोंनो ओरैबाबो मालाबा आइया जोंनो माबा माबि गिफ्ट होगारबाय थायो नालाय जोंबो होयो बिदिनो उल्था होनाय जायो आरोना ओमफ्राय बे मादार्स डे खालि बेखौ होबाय आरोना जोंनो ग्रोब जाफ्लांबाय आरोना मादार्स डेआव गिफ्ट होनाय जाबाय ओमफ्राय जोंनो भिडिअ बानायनायबा मादार्स डेनि नामाव भिडिअ बानायनायबा मोजां जागौमोन मेमरिबो थागौमोन आइखौबो लाफानानै बानायनांगौमोन ओमफ्राय थांगासिनो जोङो रौता नायलांबाय थादो मोनहैथारसिगोन नङामोनथ' गोथाव जाबोगोन दिनै गोथाव मोनजायैया बिराद गोबाव जाबाय गोथाव माने माबायदि गोथाव साव जागोन मम' जागोन फ्राइड राइस जागोन ओमफ्राय मा जागोन जानोसै आरोना थांबाय थाग्रोनोसै र' मा मोनजायो आंनि गोदोनाया बिदि जानायबा बाथेन लाजालायनाय आंनि गोदोनायाथ' इदिखासोमोन आगोलाव बिदि जानायबा आयाव इदि हामसु जानायबा मा जाबावगौमोनलाय आं आयौ गिलु गालु आरो इदि गोल्लो जानायबा गोदोनाया ओइ मालाय माबायदि नुदों मुथु नायलाय आंखौ गोल्लो जानायबा इदि जासिनाय नायलांबाय थादो लोगोफोर मोनहैथारसिगोन रौतायावहाय ओमफ्राय ना मोनसे खोथा आरोना आंखौ ना बै समावहाय माने बै हाबा जाथिंबाय थानाय समावहाय आङो बिराद गारि गाखोनानै बिराद भिडिअ बानायबाय थानाय जादोंमोन ना बिराद हाबा जाथिंबाय थानानै गारि गाखोथिं भिडिअ बानायबाय थानाय जादोंमोन ना ओमफ्राय आंखौ सासे मानसिया ओरैबायदि कमेन्ट हरदोंमोन आरोना बे कमेन्टखौ आङो दासिमबो बावगाराखै एसेब्लाबो बोरैबा मोनो आरोना गारि गाखोबाथाय बेखौ गोसोखाङो आङो बे कमेन्टआ ओरैबायदिमोन आरोना बिमा बिफानियावहाय गारि गाखोनो मोनिखायनो गैजारोङिखायनो हौवानियाव थानाय गारिखौ गाखोनानैनो एसेबां देखायो मायो बेफोरदिमोन आरोना ओमफ्राय मायाबाबो लिरबावदोंमोन नामाथाय बे जिखिजाया बेखिनिखौ आं गोसोआव थाबाय आरोना ओमफ्राय आङो गारि गाखोबाथाय बे कमेन्टखौ गोसोखांनानै एसेब्लाबो बोरैबा मोनो आरोना बाथ्रायाथ' बेबायदि नङा गावनि बिमा बिफानि न'आवहाय गारि थाबासो गारि गाखोनो मोनब्लासो हौवानि न'आवबो गारि गाखोनानै बेरायनो मोननाय बेबायदि नङा आरोना आंनि मथेब्ला जेराव जोंहानि न'खरा मा होनगोन गोरिबखा ओंखाम खबसेनि थाखायनो बेसेबां खस्थ' खालामनांगौमोन आरो गारि बहा बायनो हानो नङा लोगोफोर ओमफ्राय हौवानि न'आव गारि थाबाय नालाय गारि गाखोबाय आरो माथोखाय आरो न'आव गारि गैयाब्ला ओइ न'आवनो गारि गाखोनो मोनाखैहाय हौवानि न'नि गारियावबो गाखोला इदि होननानै थाबाथ' जायाना न' लोगोफोर मानसिफोरालाय बुङो गोबाङानो कमेन्टफोरखौ पात्ता खालामनाङा केयार खालामनाङा बहुत मानसियानो बायदि कमेन्ट लिरखायो मायो बेफोरबायदि बुङो नंगौ अबसे नंनायाथ' बाथ्रायाथ' नंगौ थिगानो ओमफ्राय अब्लाबो माने बेबायदि एसेबां बिखायाव नांहाबलायनाय खोथा बाथ्रा बुंजाब्ला कमेन्टखौब्लाबो एसे बोरैबा सानफ्लाङो आरोना सोरनिबा बुंनाय रावफोराथ' बिराद बोरैबा बिखायाव हाबलायलायथारोना बोरैबा मोनो आरोना बे बुंनाय बाथ्रा फंसे रावखौ आङो गोसोखांब्ला एसे बोरैबा मोनो आरोना गारि गाखोब्लाथाय ओमफ्राय नै आङो रौता सहैबाय नै जोंहा बिबोनांखौ लोगो मोनदों नै बियो क्लासमेटबो आंनि ओमफ्राय नैबे गस्लाखौनो सुनो लांदों आरोना आं बेखौलाय आं दहायनो खोन्थाखाबायना
बिनिता आरोना बियो गस्ला सुग्रा दुखाननि नामा आं बिनियावनो सुखाबाय थायो नालाय बिनिखायनो बिनियावनो सुहोनलांबाय हनै दख'नाफोरखौबो जा मोजां सुना दोनखायो ओमफ्राय गस्ला फ्रकफोरबो मायाबा सुनो रोंसै बियो मोजां ब्लाउसफोरबो सुयो सोरबाफोर सुनो गोसोब्ला बिनियाव सुहैनो हागोन आरोना आंथ' बिनियावनो बहुद सुहोबाय ओमफ्राय नै बे गांसेखौबो गोबावानो जाबाय बायना दोननाया सुनो मोनाखै मानोथ' बियो सुखानायसो एसे सुख्रेबावनांगौमोन आरो नै आङो साव जानो फैबाय लोगोफोर बाजैनि हटेलावहाय रुटियाव जाहैनोसै आं जानायखौ नायलांदो ओमफ्राय नै जोङो रुमाव हाबहैबाय ओमफ्राय हाबहैनानै रावबो गैयाना मानसिफोरा गैया माने दङमोननो जानानै थांखांबाय ओमफ्राय रावबो गैयिखाय आङो आंहा ओरैनो टाइम पास भिडिअ बानायनि होननानै बेफोरबायदि थाबायनाय मानाय भिडिअ बानायबाय आरोना ओमफ्राय नैबे फुलफोरावहाय एसे फट' लानि होननानै फट'फोर लाहोबाय मुथुखौ भिडिअबो लाबाय मुथुआ नै सावा मोनथ'वाखैमोन दि बेनिखायनो साव नेथ'थ' जानो लुबैनाया सावा मोनफैबाय बारा होनाङा बे आंनि बाहागो ओमफ्राय नै बेयो मुथुनि बाहागो ओमफ्राय दिनै माबासो नालाय बिस्थिबारसो नालाय जेबो गैया आरोना नै मिरामिससो पियासबो मोनजाबावासोमोन खिन्थु जानोसै पियासखौ आं जानायखौ एसे नायदो लोगोफोर kopi longseng kopi. Mela saya malah lagi sana ada kopi awal ni. Pas sudah apa ni ada ayam. Di Brazil. Saling tak. Saling kita lagi ada. Anda satu sebenarnya kopi dengan kamu. जोङो सावखौ जाखांबाय बिराद मोजां जाबाय आङो एकदम जानो लुबैसोदोंमोन आरोना ओमफ्राय मोनजाबाय गोसोआ गोजोनबाय ओमफ्राय दायो जोङो माबायगोनलाय सिन्दुर ओइ खना मोनदों आंना सिन्दुर बायगोन बेयाव जेलायनानै लांनांगोन आरो सिन्दुर बायगोन ओमफ्राय फिसा बुस्थु देलायग्रा बुस्थु बायहैनोसै आरोना ओमफ्राय दख'ना बायगोन ओमफ्राय बाययावहाय दख'ना बायहैनोसै बेखौबो एसे देखायलांसै लोगोफोरा नायलांदो 11ता जाथारसिगोन नालाय जल्दि बायनानै थांसै आरोना थाबैनो गासिबो मोजां मोनदों बेयावहाय फुदो थांसै नै जाखांनानै ओंख्रिबोफिनबाय ओमफ्राय
आङो ओरैनो देलाय आंखौ बेबायदि भिडिअ लालायनानै ओरैनो बेबायदि ओंख्लायथिदों आरोना ओमफ्राय दायो दख'ना दुखानाव थांबाय आङो दख'ना लायनो ओमफ्राय आंनि थाम्बनेलखौ नायनानै आंनि भिडिअ नायग्राफोरा एसे दामनि दख'नाखौनो बायदो सानदोंमोन खोमा नाथायबा आङो दाम खमथारनि दख'नासो बायदों नै ओमफ्राय बे दांनाय दख'नाखौ आङो मोजां नुदोंमोन आरोना सिम्पोलनो बेयाव थानायफोरखौलाय गासिखौबो मोजांनो नुदों ओमफ्राय नै आङो बेखौसो बायदों आरो 250नि माबायाव न'आव थानायाव गानसाबनो होननानै दा गरम बोथोराव बेफोरबायदियासो सोलियो नालाय ओमफ्राय नैबे ब्लाउसआबो न'आव थानायाव गाननो होननानै बायदों आं बेबो 100नि दख'नायालाय 250 नङामोन 300मोन ओमफ्राय आङो खमायनानै लाबाय 250आवहाय लाबोबाय हाय लोगोफोर आङो रौतायावदि जाय खामानिखौ लानानै फैदोंमोन ना ओमफ्राय आंना खामानिफोरा जाजोब्बाय गासैबो जाजोब्बाय खामानियाथ' एसे गिदिर गैखायाना फिसा फिसाथारसोमोन ओमफ्राय गासिबो जाबाय आरोना खामानिया ओमफ्राय जों दायो माबायावहाय एसे हाबलांनो नागिरदों बै दाखालि बावैदि आङो मोनसे ब्लग भिडिअआव होदोंमोन बिहुराम बर'नि माबा बानायनाया खाम्फा बानायनाया होदोंमोन ना आङो बबेबा मोनसे ब्लगाव होदोंमोन ओमफ्रायो बेखौ एसे बेखौनो एसे नायलांनो नागिरदों आरोना आङो नुवाखै नालाय रियेलावहाय माबायावसो नुदों भिडिअआवसो नुदों ओमफ्राय दायो एसे नायलांसै ओमफ्रायो आं नायनायजों लोगोसे नोंसोरबो नायलांदो माबायदि जाखोथाय मटर हरलाय आं गयखौ जाबावनो गय गैला नोंनो लानो होनाया गैलालै जाबाय मोननैखौबो जाबाय आं जानो होननानै गावखौ लानांबाय जागौमोन फैदोंमोन 40 केजि खैथा मोननै 40 केजि लांजागोन लांनाया आं बिराद गय जानो लुबैदोंमोन आङो गयखौ जानो होननानै फिसा जालायलायनानै नोंनो होदोंमोन आरो लाथ'नो दा जागोन ना मुथुआ गयखौनो जाजोबना होबाय आं गय जानो लुगैसोदोंमोन आरो आङो गयखौनो जास्रायामोन ओमफ्राय गय जादाव बिराद मानबा जाबाय थानो गोसो जाग्रा जालांबाय आरोना गय बुस्थुआ ओरैबायदि मा होनगोन जादावबाथाय जाबाय थानो लुगैनाय मोनसे बुस्थु आरोना बे गय बुस्थुआ आङो बे गयखौ मानिफ्राय जाफिनग्रा जाखो एसे खिथानो र' आङो बै माबायावदि हाबा बोथोरावदि बिराद हाबा जाथिंबायना ओमफ्राय हाबायावथ' बेदर ओरि जानाय जायो नालाय ओमफ्राय बेदर ओरि जाबाथाय गय जायाबा सुखुथारा आङो ओमफ्राय बिदिनो जादावनो ओमफ्राय दा न'फोरावबो ओंखाम जाखांबानो जायाबानो सुखुला ओमफ्राय आरो बहाबाफोर थांबाबो माबाय माबा मोनसे साहाफोर लोंबानो माबा माबि जाबानो गय जानो लुगैग्रा बेबायदि जालांबाय आरोना ओमफ्राय दहाय आं साव जाबायना ओमफ्राय गय जानो लुगैनानै एसे बोरैबा ओमफ्राय हौवाखौ बोरैबा मोनलायना जानायालाय जाखांबायमोन एसेबां गिदिर जायाखैमोन फिसा जाबायमोन ओमफ्राय फिसा लाथ'दोंमोन आरो माबादि गाथोननि दैयाव दुगैबोला नोंबायदि हिन्जावखौ मोनगोन आंलाय माबादि गारिखौ बायना दिन्थिबोला नोंबादि हिन्जावखौ मोनगोन आंलाय आंखौ सोरबा सिन्दुर लायाखै होननानै साननो हागौ आंनि सिन्दुर लानायखौ बारा नुवा नाथायबा आं सिन्दुरखौ जा गिदिरसो लाखादों नै खाफालानो बिगासेसो गुवारखा नालाय आंना सानस्लिथार बेनिखायनो खोबना लायो आरोना आं खानायखौ माबे लांगोन नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आङो ओरैनो दसे जाहा मुथुखौ नेथ'नो दसे बेबायदिनो रायज्लायथ'बाय आरोना ओरैनो थाबाय थाबा बोरैबा मोनोना बेनिखायनो रायज्लायथ'बाय जाला मालाखौनो जाहा मुथा माने बै दुखानाव थांदोंमोन मोनसे बुस्थु लायनो थांदोंमोन ओमफ्राय बेखौ नेथ'नो आङो गारियाव नोंसोरजों बेबायदि रायज्लायथ'बाय थाबाय आरोना ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै नायलांदो लोगोफोर
जोबथारसिगोन भिडिअआ बारा गोलाव खालामला र' नायलांबाय थादो बेल्टखौ गानना लाब्रा बेल्टखौ गानना ला जों जायनि न'खराव फैदोंना बिसोरनि न'खराव जोङो मोनफैबाय ओमफ्राय हाबनानै नायहैनोसै मुंख्लं बिहुराम बर'नि खाम्फाखौ न मुसखा मुंख्लं बिहुराम बर'नि मुसखाखौ नायहैनोसै फैदो लोगोफोर आंजों लोगोसे जमाहै नायहैनोसै र' गारिनिफ्राय ओंख्लायग्रोनि गरमथारलै बोथोरा ओइ उनथिं गारि फैदों नामालै ओइ सिगांथिं गारि फैदों मोनफैयालै बे ने हाबनानै नायहैबाय जोङो दाखालिनिख्रुइ एसे जासिनबाय दाखालि जाहा मुतुवा भिडिअ बानायना लांब्ला एसे बेलेगमोन ओमफ्राय नै एसे जासिनबाय ओमफ्राय ना बेखौ माबायदि बानायो बेसे गोबाव लायो सिङाव मा होयो माहा सोलोंनाय जा माखौबा सोंना फैखाबाय आङो बिराद खस्थ'बो ओमफ्राय बिराद फैसाबो मोनोदां आरोना आंनि मोनथिनायावबा ओमफ्राय मा बुंमायदोंमोन बावगारलायबाय आङो जा बावगारमारबाय आं सयथिबो ओमफ्राय जा गोबाव थाखाबाय जोंनि इस्रानावनो बेखौनो नायबाय थाबाय ओमफ्राय बैथिबो आरो सासे दंबावो बानायनाय बेखौ बानायखांबायनो खोबनानै दोनदो र' आं बेखौ दा देखायगोन बेखौबो भिडिअ लादोंमोन आरोना ओइलायबाय माबा खोबनाया बै प्लास्टिक बस्ता नंगौना नङामोनथाय बियो बे गोथां खोबनाया बेयाव दङ आरोना बेखौबो आङो नायबोदों बेखौ बोरला होनानै र' दा नायहोगोन बेखौबो एखे मानसिदोंनो आसरितसो माबायदि बानायनो रोङोथाय आरो मालाय क्लास लाखानायनो बिसोरो बेबायदि बानायनायनि आंहालाय सानदोंमोन जेबो सोलोङालासिनो ओरैनो बानायनो रोंदों होननानै सानदोंमोन आरोना ओमफ्राय नै सासेया बियो बेथ' थैयाखैनो ओमफ्राय थैयालासिनो बानायहोग्रोबाय आरोना मालाय गावनो बानायहोदोंनो ओमफ्राय बै सासेयाथ' थैबाय थैखांनायनि उनावसो बानायना बहुदानो ओमफ्राय नै बियो थैयाखैनो आरोना आबौआ नै जा मोजां नुदों मालाय आबौखौ बैलाय फट'आ बै प्लास्टिक खाथियाव थानाया ससमा गाननाय ओमफ्राय बे बानायनायाव ससमा होगोननो आरो उनाव माबा एसे माखौबा खालामबावनो दङनो नै माबा दै सारबाय थानांगौनो बेबायदि बोरैबा गिलुलुबो नुलायलायलांलै आङो गिथावनाबो नुलायलायलांदों मानसियानो मानो बेबायदि हादामा बायदि जानानै थाखो होननानै सानलायलायलांदों आरोना जात बुंलाबायसै नामा मानसिया बेबायदि जाजोबना थानाय मोनबा आयु मा जागौमोन गिलु बालुनो ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो बावनाङा कमेन्टबो खालामनो बावनाङा बिराद मोजां मोनदोंब्ला भिडिअखौबो शेयार खालामनो बावनाङा आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो बावनो नाङा दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय